এখানে হামবাই সিনি মিডিয়া রং তিনি 23rd ইয়াখাইবা নেতাজি সুভাष चंद्र बसुनि जन्मदिन आसामानि साल जों हेजामारा साबजुननि बिसिंग क्लाइजाक गोरोंथाम जागाव जों खायसा भलिबल टुर्नामेन्ट जों दिनै चेंगरिखा पुइलावनो चेंगरिखा सिनि बरमगोनां MLA वो नतुन बाजारनि परे बिन लगी तंखा सिनि साबजुननि चेयारमैन सिनि बरमगोनां परितुस ताई आरनि लोकलनि सिनि लिडार्स रक आबनि परे जों ताबुक आबनि परे खालायगाते कैसे खालायगाते बर इंडस्ट्री नि चिनि आरो कायसा स्कुल दङ सानखला SB स्कुल जों नखलाव आरो बबनो उद्बोधन खालायगा गाबनि परे ताबुक जों पाइथागो अरव फायै चिनि सुरेन्द्रनगर हायर सेकेंडरी जों नखलाव अरव चाइटा बिसिनि सुरेन्द्रनगर बखन्तपुर कामुकसरा अंखाय यांखबा यांगो भारत चौधरी बखन्तपुर सं तिनि फाइलिया हाइपाना जों तिनर खेला नरक नुखना भलिबल खूब नायथक लायै पुइलाव जों अर जों मुथुंका कामुकसरा बिसि भार्सेस सुरेन्द्रनगर गनैनो खूब गाहाम कैनो एकदम खूब सान्दार माने नायथक लेबर तिनि थङै फुनुगै आरो सुरेन्द्रनगर सं जिदिका ताबुक भारत चौधरी बाय सुरेन्द्रनगर हायना हाय ताबुक चेंगलाय दङ खूब गाहाम बरंनि थंमारक नुगैनाय अमा हायकेनो सिनि सिमना तमाकारी ADC विलेजनि बिसिङाव केन्द्रनि बिसिङाव जोंर 19टा प्लास बरकाथाल ते कयेकटा सिनिफ्राय 21टा बिसिनो तुयै जोंर अमा हायकेनो चिनि भलिबल टुर्नामेन्ट चलि दङ जों जुदि अमा हायके मुथुङै अमा हायके जिनि सिख्लारनो अमा हायके खेलाव जुदि साकथारिवै साक माने फनाङै दंमा खांखाय बंनि वानसुङानि बंनि जे नायनाय माने बंनि सिख्लारनो बिसिङा एत तंथक जाखा बरक खूब गाहाम खायनो बरक बंनि पारफरमेन्स रक फनुका नेक्स्ट जों तेबे वानसुङै दङ शुधु अबत फाइनाल नङिनाय फाइनाल बंनो सकात बरजोंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड आबनि यागुलो जों ताबुक अरव जों क्रिकेटनि बंनो जों स्टाम्प तारपरे बल तारपरे बंनि तामथाय बर बैट रजांनाय अ मासनि बिसिनो जों फेब्रुवारिनो जों राय अब ग्रुप 4-5टा ग्रुप खाने जों अन्य जागा थाङै जों सबसे चेम्पियन तंनानै अन्य जुनाल थाङै सब जुनाल लेभेलाव बा गोबां जागा थांनायमान जागा जों आमते एक टीम खाया नाय दं फुटबलाव बामथिनो जों खाय दङ
তাবুক ভলিবল বো অম হাইকেন তাবুক जों যে টোটাল টিম চিনি 21টা টিম নাই 21টায়া প্রায় 21 বাই 3 যদি পূরণ খাইগো 33টা 63 নাম্বার টিম দङ তাও প্রত্যেকটি ভিলেজে তিনটা ख्लायै তাও জায়গায় थांलाय दङ আবো বেলাইখানো दंथांमानि जों नायो চিনি बिसिङावबो गाहाम प्लेयार नखरि फायदों যেমন চিনি জন জমাতিয়ানো जों एडिसा हापां लाग्रांगोखा बो नेशनल इंटरनेशनल फुटबल 17 नि आंगोआव थांनानै जे सुजुग माने चिनि तिब्रासन बिसिङावथि थोंमारक जों नुगियाखौ गोबां मा जों थोंग्रागाव जों नुखासिन बर्ताव ट्रक नेशनल इंटरनेशनल सुमदेव देबरमा सं हाइरक ओंनान खालायनो बागै बेलायखानो जों ताव एडिसा हापां जों साइटो बितो किनांगो बताय साइटो थांनाय ताबुक কয়েকটা জায়গাও খুব মাঠ কাম খালাই दङ जों मसुरेनगर हायर सेकेन्डारि स्कुल नखरानबो बनतामने बनताव आधुनिक जुगनि एथेन्टिक और जों माठ खायनो बागै जों प्रपोजाल जाखा प्राय 5-6 कोटी टाकानि अब निश्चय फायदा तकमा दङ आं आसा खालाय जों ते जुरदार खालायनाय अबनो डिमान्ड खायनाय जेहेतु म একটা बेलेखन हामबाय जोंनि मिडियायावनो जों दिनै 23 तारिख 23 जानुवारि सार बसायथांखा दिनै जोंनि नेताजी सुभाष चन्द्र बसु दिनै आसामा सालबो ओंखाय जों दिनै जोंनि हेजामार साबजुनाल ओङै जों तिनटा जायगा खेला जों मुथांलाय दङ खायसे हांगाखाय जोंनि नतुन बाजाराव दा खायसे हांगाखाय जों इन्डास्ट्रि स्कुल नखलाबो दी खायसे हांगाय सुरेन्द्र नगर म बेलायखानो जों सार जोंनि इएम सारनो जों हामबाय मारियो बिनि उत्साह बसेगांपुर जोंनि जे साबजुनालनि आन्दार जे क्लाब दंमोन क्लाब उनाव भलिबल बाखा ओंखाय जों वानसुलायखा जे भलिबल बागमानि परे बोसोर परे इमप्रुभ खा जोंहाबो नायनाय माने खेला जों मोथांनाय ओंखाय जों दाग नायनो मानगाय मटामटि गोबां खेला गोरों दङ खेला गोरों दङ जों नुखा दाबो ओंखाय आगामी दिनाव जों ते वानसुलाय दङ बंनो तेबो महायखाय जेमन खेला कटर मोथांनानै दिनै वां जागोन ओंखाय जों अमनायो दिनै हेजामारा साबजुनालनि बिसिंथै जारा सिग्ला रक बरक लाम हामिया रम तनाय रनो मनो जों पायना मोजों आ लामा हामिया रनो काटिवै हादि जों खेला रग बखारलायाना खेला थंगा हांगाय दिनै साइस्थबो गाहाम दं साइस्थ गाहाम दंगा जों सामु खायै निनि नायथक जीवन नानि गामोन बागै जों महाय खेला ताबो स्टार्ट खायका आगामी दिनाव सारसं साइथांगा क्रिकेट फुटबल जत खेलानो जों मुथांनाय ताफु जरते हेजामार साबजुनाला कयता टीम रक कलायखना हेजामार साबजुनाल जों दिनै मोटामुटी 3टा जागायाव हिसाबै नायखांगाय मोटामुटी 15टा मतो टीम कलायखा आरो बंग ताक बासायखैतुनाय तुमाने परे जों लास्ट हांगाय दिनै सुमलि साबजुनाल भार्सेस हेजामार साबजुनाल खेला नाय आफ्रो हांगाय दिनै जे प्राइज मानि दंनाय ट्रफी दंनाय आफ्रो बंनो